खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 एप्रिल समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे हाबा मावनो लानायाव थुलुंगानाय मोननो हागौ, गोसोआ गोजोननाय मोनगोन। वृष राशि। थांखि लानायाव जेननांनो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन, गाज्रि सान जागोन। मिथुन राशि। थांखांनाय खोथाखौ लानानै गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन, मोनसे जायगायावनो थाथेरनो हायि जागोन। कर्कट राशि। गोबाव समनिफ्रायनो नाजाबोनायनि मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागौ, मोजां सान जागोन। सिंह राशि। रांखावरिया खहा जानो हागौ, सानै हयै हाबा मावनाया गाहाम जागोन, गाज्रि सान। कन्या राशि। थांखि लानानै हाबा मावनायाव जै जागोन, नखराव गोजोन खुसिनि सान जागोन। तुला राशि। गावनि गोरोन्थि हाबा मावनायावनो दोहोन दौलरा जोबस्रांलांनो हागौ, गाज्रि सान जागोन। वृश्चिक राशि। गोसोआव हास्थायना थानायखौ मोनफुंनो हागौ, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन, खुसिनि सान जागोन। धनु राशि। ओरैनो जिरायना थानो गोसो जानाय नङा, खामानि दामानि मावनो गोसो जागोन। मकर राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानो हागौ, संसार जानायाव असान्थिया जागोन, गाज्रि सान। कुम्भ राशि। सोरजोंबा फिसा खोथाखौ लानानैनो नांलायलायनो हागौ, सांग्रां जाना थानाया मोजां। मीन राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन, दोहोन दौलत आरजिनो हागोन, मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।